हेलो नायगिरिफोर गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे टमी नार्जारी लाइमोन्स वर्ल्डआव बरायनाय थाबाय। ओमफ्राय दाख्लैनिफ्राय आं भिडिअ आरो स्टप खालामबावबायमोन आरोना, ओंखायनो माने आं सानबाय कि सिखारनानै दिनै मोनसे ब्लग लाबोनो होननानै आरोना, जायखिजाया जोङो मा खालामनाय जायो मा खालामनाय जाया बेखौनो एसे माने दिन्थिनो होननानै आं भिडिअखौ माने ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना। स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंब्ला बिदिनो नायलांबाय थादो आरोना। ओरैनोथ' बिदि जेबो स्पेसियेल गैया, माने देखायदों आंखौ। ओमफ्राय सानबायखि माने ब्लगखौनो मोनसे लाबोनोसै ओरैनो थास्लायस्लाय बिदि साननानै स्टार्ट खालामबाय आरोना। थ' नायहैनोसै आब'आबो माने मा खालामदोंथाय। ओमफ्राय दै गुदुं माने फुङावनो सिखारना दै गुदुं लोङोना, ओमफ्राय मा होनो आब'आ माने लोंखाङा आरो ओमफ्राय आंखौ गाबज्रिगासिनो दै गुदुं लोंनो होननाया बोरो होननानै गाबज्रिगासिनो आरोना। थ' आं दै गुदुंखौ लोंना लाहैग्रोनि। थ'दो बिदिब्ला लोगोफोर। मा जागोन आब'? खौ ना? Okay. Good morning. Good morning. Good morning. Kamera strang जाथारबाय ना? हाय आं लानानै थांदों। लोंखौ दे नोंसो नों लोंबाय? दै गुदुं लोंबाय? थ' लोगोफोर आं दै गुदुं लोंना लानि एसे। थ' लोगोफोर दै गुदुं लोंना लानि एसे सान्दुङा जिरायहोलै। मा मानसि फैदो। आसुगुरानो साफा खालामनो मोनाखै। एसे लेथ्रा, आयौ लेथ्रा नङा बारु माने साफायानो, खिन्थु नेल पलिसजों लेथ्रा नुदों आरोना बिदिखाय। नों टाइमखौनो मोनाखै निजेखौबो साफा खालामनो सादोंमोन। सिखारनानै आङो मन्दिर लगायबाय, मन्दिर लगायखांनानै नङा, सिखारनानै दुगैबाय, मन्दिर लगायबाय। काचा बादाम होग्रा बायदि माने प्रेसार कुकार फाहामनो मानो बिदि फैदो माने। आजिखालि जेरावबो बिदिया सोलियो। आयौ नोंना जों सान्दुङा। लोगोफोर नोंथांमोना जाय बे आंनि टि ब्रेक विथ टमी नार्जारी बे भिडिअखौ माने बिराद आं बिराद माने मोनथाम ना मोनब्रै होबाय दां बेखौ। जाय नायाखै प्लिज अननानै नायथांदे। ओमफ्राय आरो जाय साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला। ओमफ्राय लाइकखौथ' होनो दा बावखा, आरो प्लास कमेन्ट माने माबायदि मोन्दों आरो सोरखौ लाबोनांगौमोन, सोरखौ लाबोनांगौ, सोरखौ लाबोजानो लुगैयो, आरो माबायदि कुइसन सोंनांगौमोन, आरो माने आंना माने माबाफोर भुल जादोंबा बेफोरखौबो खोन्था, माने जाहाथे आङो माने मिथिनानै मोनो आरोना नेक्स्ट टाइम माने आंनि माने मा होनो एसे माने बेफोर जेनेबा हेबिटखौ चेन्ज खालामनो हानाय बायदि आरोना। बे माखासेयानो माने कमेन्ट होदों कि मोदोमखौनो मानो बुज्रावबाय थायो बिदि होननानै आरोना, मोदोमखौ मानो बुज्रावबाय थायो होननानै। माने आंनो निजेनो
टटखौनो मोना मारै रायलायनायाव माने बिसोरो आंजों माने सिगां जों बहुत लोगो मोनखांलायनायखा ओमफ्राय बिदि रायलायो ओमफ्राय ओंखायनो माने आंना आखायानो थांफ्लाङो माने बुज्रावफ्लाङो थ' नोंथांमोना निमाहा होदे आरो माने नेक्स्ट टाइमथ' माने बिदि माने खालामनाय नंला माने आं दा हेबिटखौ चेन्ज खालामनोसै कन्ट्रल खालामना लानोसै आरो जिखुनु आंनो रायलायनो टट मोनफ्लाङालै मारै थाङो आखाया थेंक इउ स' माच जायखिजाया नोंथांमोना बुहुदानो आंखौ सापर्ट खालामदों माने बिदि श' लाबोनायखौ आरोना थ' बेनि थाखाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो आरो नोंथांमोना बिदिनो आंखौ माने मा होनो सापर्ट होबाय था जाहाथे माने आंनि श'आ माने गिदिर जालाङो आरोना आरो गुबुनफोराबो माने नुनानै मा होनो गुबुनफोरनिफ्रायबो माने नुनानै नोंथांमोना नायबासो शेयार खालामबासो गुबुनफोराबो नुगोन ना थ' बिनि थाखायनो माने एसे माने आरो सापर्ट खालामबाव आरोना ओमफ्राय लाबोनायाथ' आङो बहुदखौनो लाबोगोन खालि माने एक्टर एक्ट्रेस नङा आरोना जेनेबा कमेडियान जेनेबा मिउजिक डाइरेक्टरखौथ' नोंथांमोना दाख्लै आं फार्स्ट टाइम नङा सरि थार्डआव लाबोदों माने एपिसड 3आव माने ओमफ्राय बिदिनो आं लाबोबाय थागोन मेकआप आर्टिस्टबो फैगोन ओमफ्राय बहुदानो माने ओमफ्राय नायनोसै माने आरो मा खालामनो हायो माने आं सानदों आरोना कि जों नङा आरो जेथिया बेखौ खालामगोन अब्ला मिथिगोन नोंथांमोना ओमफ्राय बिदिनोसै बेखिनियानोसै दैखौ लोंसै आं आरोबाव हाला आं सान्दुङाव नोंस्रा रावबोआनो गैखाया न'आव रावबोआनो गैया गय फिथाइयासो जाथावना नाखा खिन्थु आं गय जाया आरोना लोगोफोर थाइनायखौल' होगोरलै बेसेबां जायो बेयावनोसै हानायाव बेखौ भाजा खालामगोन नामा भाजा खालामगोन भाजा गोजा लोगोफोर थालिर आलु भाजा खालामनायदों लोगोफोर आंना केमेराया माबामोन ओइ माबा लगायनायाव मा होनोमोनलाय टेम्पार ग्लास लगायहैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बेहाय लगायनायाव प्लास्टिक होनानै हरदोंमोनलै सायाव बेखौनो बोखाराखैमोन ओमफ्राय आं सानदोंमोन बुरजा जादों होननानै ओमफ्राय मैया थांनानै माबाहैबाय टेम्पार सोलायनो होननानै थांबाय सिंखौ साफा खालामनो होननानै केमेरानिखौ होमबासो मिथिबाय मा होनो माबाखौ बोखाराखै होननानै बै प्लास्टिकखौ जि मिनिबाय दखानिया दा साफा नुबाय माबाखौनो जि गोबाव लाखाबायमोन आं जायाबो जाया ओंखायनो ब्लगखौनो लाबाखैमोन आङो बिदिखौ सैखाजोबखाना होबा साफा खालामनांगौ बिदिनो बेयो साफा खालामनांगौ आरो माने माबानायखौ सुनांगौ मा जादों नोङो मा जादों मा जादों जा दिनै मिरामिस मंगलबाराव मिरामिस बिस्थिबारावथ' पियासबो मोनजाया ओमफ्राय सुनिबाराव मिरामिस सोरबा आलासि जाफैबाबो उफाय गैया जाखानांगौ जायो ओंखायनो गोसानब्रा गोसाननो ओंखायनो मोजां नायनानै फैदो समबार माबा मंगलबार सुनिबार बिस्थिबाराव फैनाङा दे
नङा मंगलबार बिस्थिबार ओमफ्राय सुनिबारावसो फै खरसा थाङिनि इदि फिसा फिसा बिदि हायो आरो माने इदिना नों दुगैबाय? दुगैबाय फुङाव सिबिलायसि थांनानै दुगैयासै बेखायनो थोगोन होनबा बे थाइसेयाव हाजोबदों दा गाबोन नोंसोर मिथिगौना नै हानायाव जि साफा मोनो दा गोसोम जाबाय थालिरा नोंथांमोना मिथियामोन खोमा ना बेखौ जाबाथाय स्किना ओरैबायदि मोजां जायो आरो दागफोरा खारो थगाय माराखै आंनाबो बुहुद खारदों माने आं एक्सिडेन्ट जादोंमोन आरोना खेबसे ओमफ्राय एक्सिडेन्ट जानायाव दागसा जुब दंमोन मोखाङाव ओमफ्राय जोंहाया मा होनो थालिर मास मोनसेनि बारा जाहोबाय थादों दैलि जेबो थालिर बाहेरा जेबो ओंख्रि मोनजायाखैमोन आं मैगं दा आराम खारखाबाय दागफोरा माबा नै बिदिखौ आं नायबासो बिदिखौ गारनि आं बेखौ दोननो बासै आं बिबान खारो लोगोफोर जाय बै टिब्रे बै टमि नार्जारिनि बेबिया माने आंनि मोनसे चेनेलाव जे होदों बेखौ माने बेहाय माने गोदान भिडिअ होदों आरो मासरुमजों आंजों आरोना ओमफ्राय नोंथांमोना जाय नायाखै प्लिज थांनानै नायथांदो आरो लोगोसे शेयारबो खालामनो दाबाव स्वे जादों आरो बिदिया मोनसे दंबावसो नालां ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दासो गोसोखांदों आङो मा होनो ओंखाम जाखांनानै आया ओंखाम भिडिअखौनो लानो बावबाय होननानै मा जागोन ब्लगिंआव बिदि खालामो सोरबा लोगोफोर उन्दुदोंमोन जोङो दसे गासैबो ओमफ्राय दासो सिखारदों पक'रि जानो नागिरदों जोङो लोगोफोर मानसिफोरा आंखौ मा लेथ्रा थायो सानगोन जोङो लबुसि जि बायो देलायनो sini इसको नोंहा थांबाय गाइस जोङो दा साहा लोंनो नागिरदों लाल साहा ओमफ्राय नै पक'रि बिथाङा बानायदों स' लोगोफोर बैहायनो खाथियावनो माने आंनि लोगोफोर थायो आरोना थ' बिसोरो माने बेरायनो ओरैनो फैनो नागिरदों आरोना बेलासेनि ओंखायनो माबा माबि एसे खालामदों आरोना नोंथांमोना लांबाय था
बिथाङा बानायदों देन्जार गोरोंखा पिज्जाखौ आं बानायदों आरो नै आब'आ हेल्प खालामदों dia kelas sendiri pun Ang bareng nih ke lari saya dia. Usah sekarang apa dia ke? Apa ini? Nih, Biji. Bisa lagi nilai belum ada pembahasan. Malai naik kayak mana lagi? नङालै मोजांसिन नुखादों ओरैनो सुन्दरिखा नोंसोरो इमान समायना समायना पिज्जाया गोथाव जादोंमोन ना जा गोथावमोन आं जाफेरानो जि जाबाय आङो नै गैलानो नै नाय जोब्बाय जोबजोब्बाय गोथाव मोनदोंमोन ना गोथाव मोनदोंमोन ना ओइ सासे मा खारखो